दाख्लैसो फैदोंमोन इउपिपिएलआव दिनैनो थांफिनबाय बिपिएफआव आरो साननैसो उनाव गुबुन पार्टियाव बास्लायफिननोबो हागौ कुनु भरोसा गैया माने एकदम फाल्तु थार्ड क्लास मानसि खाथार जानो हागौ बियो बिथांमोननिनो सोलोमोन इउपिपिएलआव जयेन जाफैफ्लानानै बा इउपिपिएलखौ गाज्रि बुंहैनो हानाय बादि बा बिपिएफनिफ्रायनो एजेन्ट सिस्टेमै थिनहरदोंमोनबो जानो हागौ बिथांखौ नाथाय बिथाङा जिबायदि अजद होदों गावसोरनि बिपिएफनि पेज खौरां होननायाव नाथाय बिथांनि बुंनाय बादियै मोनसेबो नङा बिथाङा दि माबादि मानसिखा जों मिथिगौ बावैसो साननैनि सिगां बिपिएफनि पेज गुबै खौरां होननायाव बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जयेन जाफैनाय जवाहरलाल रामसियारि होननाय सासे सुबुङा जोंनि मुसलपुर समस्तिनि बा मुसलपुर ब्लकनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ सनमान होआ होननानै बुंदों दि नंगौ जों बिथांखौ जों सनमानबो होआखै आरो बिथांनि सायाव जोंहा फोथायनायबो गैखायामोन बिनि थाखायनो जों बिथांखौ सनमान होआखैमोन आरो बिथाङा जोंनो जयेन जानो होननानै बारे सावरायदोंमोन सावरायसेयावबो जों बिथांखौ रेसपन्ड होआखै नंगौ जों मानो होनबा जों मिथिखागौ बिथाङा दि माबादि मानसि नाथाय जोंनि मुसलपुर समस्तियाव बिथांखौ जयेन होनो थाखाय बिथाङा माला सिरियै सोरजों थांनानै क'क्राझाराव दि जयेन जाहैदोंमोन जों बेखौ मिथिया नाथाय बियो दा जोंनि इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांफिनबाय आरो बुंबावदो दि बिथाङा गावनि न'आव थांनानै जोंनि मानसिखौ अन्थाइ खुबैहैदों होननानै नाथाय बिथांनि न'आव थांनानै बा बिथांनि न'आव जोंनि मानसिया रावबो अन्थाइ खुबैहैयाखै बियो जवाहरलाल रामसियारि बिथांनि नंखाय फोसावनाय बिथांमोनासो जोंनि इयुथनि सेक्रेटारि बिथां सोरां बर'नि न'खराव बिथांमोनासो अन्थाइ खुबैहैदों दाख्लै बावैसो साननैसो सिगां बिथां सोरां बर'आ बुंनाय बादिब्ला जों सानदों आरो बिथां जवाहरलाल रामसियारि मोनानो थांनानै अन्थाइ खुबैहैदों खोमा होननानै खोनानो मोनदों बिथाङा इउपिपिएलआव जयेन जानायनि मुङाव 2 लाख रां लाबोदों होननानै आरो खोनानो मोनदों दि जयेन जायैनि सिगां बिथाङा गावनि गारि गाज्रि जानानै दंमोननो बिथाङा रिन्दावनियाव बिना मोनैनि गावनि लोगो रिन्दावनियाव बिना मोनैनि रागा जोंनानै इउपिपिएलआव जयेन जाफैदों होननानै बिथाङा इउपिपिएलआव जयेन जानायनि मुङाव 2 लाख रां लाबोनानै गावनि गारि गाज्रि जानायखौ फाहामखांनानै बिथाङा दा इउपिपिएलखौ गाज्रि मुं सुनानै बिपिएफआव थांफिनबाय जानो हागौ बियो बिथांमोननिनो सोलोमोन इउपिपिएलआव जयेन जाफैफ्लानानै बा इउपिपिएलखौ गाज्रि बुंहैनो हानाय बादि बा बिपिएफनिफ्रायनो एजेन्ट सिस्टेमै थिनहरदोंमोनबो जानो हागौ बिथांखौ नाथाय बिथाङा जिबायदि अजद होदों गावसोरनि बिपिएफनि पेज खौरां होननायाव नाथाय बिथांनि बुंनाय बादियै मोनसेबो नङा बिथाङा दि माबादि मानसिखा जों मिथिगौ बिथांखौ मा बुंनो दाख्लैसो फैदोंमोन इउपिपिएलआव दिनैनो थांफिनबाय बिपिएफआव आरो साननैसो उनाव गुबुन पार्टियाव बास्लायफिननोबो हागौ कुनु भरोसा गैया माने एकदम फाल्तु थार्ड क्लास मानसि खाथार सानदों बिथांमोना जुदि जोंनि सायाव गाज्रि नोजोरै गाज्रि बिब्दि अन्थाइ बायदिसिनाखौ बिथिंबाय थायोब्ला जोंबो बिनि फिननायखौ जोंबो बाध्यता जागोन होनो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय।